माय रायजोफोरा आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय। बे सल'आनो जादों गोदो लावखारफोरनि एन्जर जावनाय। गोदो लावखारफ्रा ओरैबायदि एन्जर जावोमोन, ओरैबायदि सिखार खालामोमोन, ओरैबायदि दाउसेन गावोमोन, सेसा होयोमोन, नेवलाय होयोमोन। बेबायदि सिखारि दंमोन आरो गोदो लावखारफ्रा ज'नो बेबायदिनो एखेबारे मा खालामो, सिखार होनाय समाव बिदिनो दाउसेन होनोसै, एन्जर होनोसै, बिदिनो दुब्लियाव ज' माइ नारा बुथुमलानानै सावजालायोमोन आरो गोदो लावखारफ्रा, उन्दैफ्रा। लावखारल' नङा, उन्दैफ्रानो मथथे गोदो बिराद सिखार खालामोमोन आरो। बाथुल गावनाय, बोरला गावनाय ओरैबायदि गोरोंमोन गोदो। बिदिनो गन थंसे गायलायलायनोसै, बोरलाजों थिरजों बादिलायनानै गावलायलायनानै सोर फोनांनो हायो बे फोनांबानो चक्लेट मोनजालायोमोन गोदो। गोदोनि उन्दैफ्रा बोरला गावलायनाय सोलोङोमोन। माने मोनसे खुन्थिया गायनोसै, बेखौ फोनांनो हाबाथाय चक्लेट मोनजालायसै, जाय फोनांनो हायो बे मोनजालायसै आरोखि। बेबायदिमोन। माराथकमोन। बाथुल गावनायाबो बिदिनोमोन। मोनसे फिथाइ थाइसे खानानै बेखौ फोनांनाय गावलायलायोमोन। जायहा फोनांनो हायो बे 10 फैसा सारेना मोनलायलायोमोन गोदो। सारेना, 10 फैसा, 5 फैसा, 1 फैसा मेरला दंमोन गोदो। बेखौ बादिलायोमोन आरो। गोदो थाइसे नट गैयामोन। बे सारेना, आथोना, 10 फैसा, 5 फैसाजोंनो उन्दैफ्रा बाजारफ्राव थाङोब्ला हुरुम मेथाइ मला जाहैलायोमोन आरो सिखार खालामनाया बिदिनो सानैजों साथामजों उन्दैफ्रा एखेबारे दाउसेन गावनानै सावजायोमोन। बिदिनो सिखार खालामनानै सावजायोमोन। सानसेखालि मा जाहैबाय, गिदिरफोरबो थांदों, उन्दैफोरबो थांदों। दाना गिदिरफ्रा सिगांजों बोरला लानानै थाहैबाय। दे नोंसोर होबोदो, दे नोंसोर होबोदो जाबाय आरो। दाना बिसोरथ' होलांबाय, बैसोरो एखेबारे सिगांजों नेनानै दङ। दाना मा खालामबाय, थाग थिग बे अंख्रा गिदिर गिदिर नालाय, ओरै बोरलासो सिखार खालामलांनांगौ, गिलु बालु गिदिर जाम्फैजों आरोखि। गावस्रा सिगाङाव बेंबाय, ओरै उन्दैफ्रा हैसा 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 होग्लेम होग्लेम गाग्लेम गाग्लेम होलांबाय आरो। थिग थाक नेवलाय माबाया मा होनो, नेवलाय मासे खारबाय, सेसाया एकदम उन्दुसोनानै थाबाय। दाना सेसाया उन्दुनानै थाबाय नालाय, आयु साला मावजिया बेयावसो दंफैयो नै, मावजियासो सिगिदों होननानै मावजिखौ थ' होबाय आरोखि। खिन्थु मावजि नङा, सेसासो बियो। सिनायाखिसै। बुसिन बुनानै बुथारनानै गालांबाय आरोखि। बेखौ बं गालांबाय, खोबनानै गालांबाय, साला मावजिया सिगिदों ओरै होननानै। दाना होलांफिनबाय दाना हैसा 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 होलांबाय। होलांनानै थाग थिग हजों सिगांजों नेनायसिम सहैबाय। जेबो लोगो मोनाखिसै आरोखि। नेवलायाबो दस्राजों खारलांबाय, सेसाखौथ' बुथारलांबाय, बेखौ मावजिसो होननानै गालांबाय। दाना गैया। दाना हाब माथो मासेबो गैयाब्रा, एसे गिदिर हाग्रायावनो मासेबो नेवलायबो नुवाखिसै, माबो नुवाखिसै। हाब नेवलाय सेसाफ्रानो गैला नामाब्रा ओरै होनबाय। है आदामोन, बैयाव साला मावजिया सिगिनायावलै, मावजिया जोंखौसो सिखार होनायाव साला जोंखौसो सिगिनायखाय मावजिखौ बुथारना गारबोदोंलां। खेबथामसो होबाय आं खर'आवनो, साला थै गलायलायबाय, उन्दुब्ला थैबाय साला होननानै। हाब मावजिया बोरै बे एथ' हाग्रायाव थाफैनांगौ बेलाय, मावजिया बोरै थाफैनांगौ, बियो मावजि नङा होनदां, मावजिलै मावजि जाबाय आरो। हाब मावजि नङा होनदां, बेयाव गामियानो खाथियाव गैया, बे एथ' हाग्रायाव बोरै मावजिया थाफैनांगौ। खोमाया माबायदि, खोमाया गोलाव गोलावलै, गोलाव गोलावथार खोमाया जाबाय। हैद बे मावजि नङा, बेयो मावजि नङा, थौ नायनि, थौ नायनि ओरै होनबाय। थौ होनबा नायनि होननानै ज' उन्दैफोरबो गिदिरफोरबो थांनानै नायबाय आरोखि। नायब्ला सेसासो आरोखि। सेसासो, बिसिबा गिदिर सेसाखौनो मावजि होननानै बुथारनानै गालांदों। जाबाय सेसालै, सेसा मोनबाय। हाब नों मा सेसाखौ सिनायलायोलै, ओरै जाबाय। गोदो बेबायदि जादों, सिनायनोनो हायामोन। गोदो उन्दैफोरखौ गेदेरफ्रा सिखार खालामनो लेंलाङोमोन, लावथि गंफा लाहैयोमोन। लावथि गंफा लानानै गावस्रा सिगांजों बेंनोसै, उन्दैफोरखौ ओरै माने होनोसै। बेबायदिनो मोनबाथाय ज' सावजालायोमोन आरोखि। गोदो बिराद सिखार खालामोमोन। दाउथु बाहा थानो हाया, दाउसेन बाहा थानो हाया। आरो एन्जरफ्राथ' दा बुंसै, माइ हानाय बोथोराव एन्जराबो मा खालामोमोन, गिलु बालु माइ बिदांखौ अरस' गुदुङाव थुम थुम सोनानै दोनहैयोमोन।
बेबायदि माराथुक साइज सोनानै दोनहैयो ओरैबायदि साइज सोनानै दोनहैगोन जाबनाय बायदि सोनानै दोनहैयोमोन एन्जराबो ओरैबायदि एन्जर दंमोन गोदो बेखौ मा खालामोमोन माइ एन्जर माइखौ जावोमोन मानसिफ्रा सिखा जावनानै बेखौबो एन्जरखौबो मोनोमोन माइखौबो मोनोमोन आरो गोदो बेबायदि सिखार खालामोमोन बारि बारि फिथाइ खावनाय गोदोनि गथ'फ्रा लावखारफ्रानो बा उन्दैफ्रा फिथाइ खावनाय खान्थाल खावनाय थाइजौ खावनाय बिदिनो जुमब्रा खावनाय बायदिसिना फिथाइ खावनाया गोदो दंसोगारोमोन उन्दैफ्रा आरोखि गोदो स्कुलाव बारा थाङामोन नालाय स्कुलाबो बिराद गोजानमोन नालाय गोदो बेबायदिनो गामि दरसेयाव सेंग्रा गिदिर सानैसो थाबाथाय उन्दैफोरखौ लेमथुम लेमथुम खालामनानै सिखार खालामहोयोमोन आरो गोदो दाउसेन गावनो गोरोंमोन एन्जर गावनो गोरोंमोन बेबायदिमोन आरो दाना मा जायासै बै सेसाखौ मोनबाय नालाय ज' फैनानै सावजालायफैयासै सावजानाय समाव मा खालामहैबाय भागा राननानै बुंबाय दाना लावथि खेला गेलेनोसै आरो लावथि खेला गेलेनाय दंमोन गोदो लावथि खेला गेलेलायोमोन लावथिखौ फोनांलायनानै खोख्लैलायनाय दङमोन गोदो लावथि खेला गेलेलायोमोन आरो जायहा लावथिखौ फोनांनानै खोख्लैनो हादों बेहा माने बेदरखौ दरसे बारा मोनजालायोमोन आरो नंगौ गोदोनि दाहोनाफ्राबो आरो लेखा फरायै जाम्बा जाम्बिफ्राबो गोदो उन्दैफोरखौ लानानै सिखार खालामनाया नंथारगौ आरो नंगौमोन एन्जर सिखार खालामनाय दाउ सिखार खालामनाय मै अमा बेफोरबायदि सिखार खालामनाय आरो सेसा नेवलाय सिखार खालामनाया नंगौमोन गोदोनि दिन दानि मानसिया नङा सानगोन खिन्थु नंगौलाय सैथोथार गोदो सिखारखौ बिराद खालामोमोन हाग्रा जग्रब थाबाथाय बेङै बेङै सिखार खालामोमोन आरो गोदो दाउसिन दाउलाबो मेलामोन ना सेसाफ्राबो नुजालाबायोमोन नेवलायफ्राबो नुजालाबायोमोन बायदिसिना नुजायोमोन मथाम बेफोरबायदि अनेक दंमोन दाउसिन दाउला दंमोन दासो गैला दासो नुला दंब्लाबो दा गावनोनो हाला मोनला बेबायदि अबस्था आरो गोदो बेबायदि रायजो जादों जाम्बा जाम्बि गथ'फ्रा सिखार खालामनानै गोजोन्थों।